जाय बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारिखौहाय दैदेनबाय थादों आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो थ' गिबि गिबियाव आं बेखौसो बुंनो थांगोन जे बोरैबा बोरैबा बे जायगायाव गोग्लैफैलाबायनानै माबा सोरनिबा 500 रां गनाय मोनफ्लांनाय बायदि मोनलायलांदों आरो गोसोआव खिन्थुबा रायजोफोर बुंखायो माने बारा रायलायनो हानाय नङा दिनै माने गथ'नाया बिराद गाज्रि जादों आंहा दहाय फुङावहाय सासे लोगोआ हथात फन खालामबाय आंखौ ओमफ्राय होनबाय माबा दुर्गा फुजा बिदायनि हांसो सिथारदों आङो जानो फै होनबाय आंबो थांबाय जि हाखु दाखु जाबाय आं दुर्गाजों मालायनि मोनजानाय नालाय ओमफ्राय गांखंनि हाराया बोरैबा खें हागोनाव नांगारबायना अरजाबफिननो हायासै जि गोबाव खुगासिनानै थाबाय आङो ओमफ्राय लोगोआ मा जाखो नंबाय खोमा फाग्ला सियाना बेबो सियाराव बारखोलायनानै जि बारनानै जोबायलै बिगाव दुब होननानै बेयावनो हारायाबो बोरैबा थरल' गफिनबाय रायनोबो हाया रागाबो जों हाया जालायलांबाय ओमफ्राय बेनो एसे सानानै दङ बारा रायलायनो हानाय होनखायो आं ओमफ्राय जौस्राङाव गाखोफैबाय गिलु फालु राजुश्री दानि सेराव जिरायहोबाय थ' हांखि मावनो हाथारलांगोन आङो जि मानसि बुलाबायो मालाबा आं सानबाय मिनिनाया ओरै सौखि हरदोलाय सौखि थैखाबायला नंखाबाय आयौ गिनाया मावबायाखै होनखायो नोंगौ सैथिबो सैथोलै दाबो बिखा मावबायाखै आयौ मानसियाबो एसे गोजौ गिदिर ना बोरैबाथार ओमफ्राय दहाय फुङाव बेयाव फैनायनि सिगां बिराद रागा जोंथाव घटना जाबावदों आंहा बे न' खाथि गथ'आलै जोंना बिराद दुस्थ' ओरैनो बिसोर बायदि फैनानै होनफैबाय दादा जोंना बोरमाया बिदै दैदों दैसे होनबाय रागायानो थियाव दावखोबाय आङो साला बेरे फुजानि बबे जाम्बा खोथालायनाय फैलाय होनबाय आङो ओइ जाम्बा बोरमाया बिदि गैया बोरमाया फिसा जायोबा जाम्बा होनलायबाय नङालै दैसे दैखारदों आं नायना फैबाय होनबाय आंबो नङालै जाम्बा नों दाउखौसो होनदों आं दाउआसो बिदि दैयो होनबाय नङा जोंना बोरमा बिमानि नामा मा होनो दाउ बिमानि नामानो बोरमाखा होनबाय दाउ बिमानि नामानो बोरमानो गावसिना साला बिराद दुस्थ' गथ'आ नंगौ माथो होनबावगे ओमफ्राय दहाय फैनायावनो फैनाय बै सेरफांगुरियाव दहाय मोनसे दखानावहाय हाबदोंमोन आङो लामायाव होंगो दोंगो मानसिफ्रा जि मोसाग्लाबायदों दुर्गा माखि जै होननानै एसेयावनो सासे फुजारि आंखौ लोगो मोनबाय होनबाय नोंना एसे बर दंलै रासिया होनगारबाय आंखौ जि हांसो मावलायनाय गिदों फाग्लासो बे मानसि नंथारबाय ओमफ्राय होनबाय आं मा बर नुखोलै आंखौ होनबाय बोरो नोंनि आखाइखौ नायना होनबाय आंखौ आंबो ओरै देखायबाय होनबाय बेलाय नोंना आखाइनि रेखायानो बरखा होनबाय ओइ मोजां खिन्थादोलै मा जादों होनबाय आं ओमफ्राय होनबाय अ नोंसिना न'आव दाउ बिमाया बिदै दैदों नामालै होनबाय आं होनबाय औ दैगासिनो दङ होनबाय थांनानै आमफोर बुजाहैदोलै नोङो होनबाय मानो होनबाय बांग्रि मावनो हागौलै बांग्रि मावबा दाउदैया गला जागोन ना बुजाहैखादोंसो होनबाय साला दुस्थ' नंबाय बेनोलायनो आंना रासिया गर्ब साला जायो मालाबा ओमफ्राय आं दहाय होनखादों बारा गोबाव रायज्लायनो हानाय नङा थांफिननांगौबो लामाया गोजान नोंथाङा मोनाथ' मिथिखागौ नङा होमबा मोनायाव आंहा बारा नुवा दाखालि होनबा बिखुनजोखौ बांलाबायदों ओरैबा दिनैबो बाहाय सोरखौबा बांखौ फांथोंसै खुब गोखो होगोन नोंसोर आंखौ आं नङामोनलै एखौनो होनस्लाबोथारनाय नङा नोंसोरो जि गिनानै दं आङो ओंखायनो एसे सोरां बोरां थाखानायाबो मोजां नंबाय आङो ओमफ्राय जायखिया जोबथारनायाव बेखौनो बुंलांसै रायजोफोर जोंहा मेथाइ रोजाबगिरि फंबाय थाजिमबो दंफैयो
आं थाजिम बायदिखौ नुदों मानसि एखेथार थाजिमजों थाजिमानो जानांगौ बायदि मोनदां औ थाजिमानो थाखाय बे गान खनगोन मेथाइ रोजाबगोन बिसिबां हागौ बेखौ 50तासो खनोलै खोथा गैया ओमफ्राय जोंहा राजुस्रि दा एखे नै बेखौबो बेनो थाबाय बेखौबो 40तासो मोसाहो बे दाहायनो दाख्लैबा एखे आंबो हायोमोन हानाया खिन्थु जौस्राङाव हाला दाना बावाखै दाखालिसो सासे सिख्लाखौ गोसोथोदोंमोन आङो सेंग्रा नालाय मानसिया ओमफ्राय सिख्लाया होनबाय आं गारि गिदिर गैयाबा गोसोथोनायाव गैयालै होनबाय आंबो होनबाय बेलाय माथो गिदिर बाथ्राब्रा होनबाय बिमाया फिदोंमोन माब्रैसो अमा स्रोद फानखुमानानै ट्राक बोरायबाय नालाय दा गारि गिदिर होननायखाय ओमफ्राय उनाव होनबाय सिख्लाया आं ट्राक होनाखैना आं बलेर'सो होनदोंमोन होनबाय साल्ला महा जारला जाबाय ना दा ट्राकखौबो फाननोबो हाफिना बलेर'बो बायफिनो हाया जाबाय ओंखायनो बेखौसो खिथाग्रोगोन रायजोफोर सोरबा ट्राक सेकेन्ड बायग्रा दंबा खिन्थु टायारा जानाय नंला दै लायोबा मोसौ गारिसो लायनांगोन नोंसोर खिथाखाबाय जायखिया 18 बोसोर जायाखै नालाय रायजोफोर सोरहाबा फसाय खोमानानै दंबा थाब नाम्बारखौ लालायदो दा 18 जानोसैमोन दाख्लै लकडाउनाव थाबथादों नङाबा 18 बोसोर जाखाबायमोन आङो ओमफ्राय गावसोरा दाख्लै बानाबो सुर खानायाव बोरैबा बिखुनजोखौ बांख्रबफ्लांनायखौनो गारि सानदोलाय आं नङा होनखायो आं बेजों आंजों एखे नुनायसोमोन जायखिया रायजोफोर नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद गोजोनबाय आं सानो माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला दिनै रायनांगौ दरखार गैला गाबोन दोखो राय ओमफ्राय मालाबा लोगो बा गय जाहोलायदो ओमफ्राय ओरै लामा आन्दायना फैफ्लाङोबा खिन्थु बुना हरनाय गैया दे होनखायो जों ओमफ्राय बे खुसियावनो खेबसे गोबारै आथिं खबलायदो ओइ माबा आखाइसो खबथोना दोनला दाख्लै बेबायदि होननायावनो आंखौ बै माबाथिं बिजनिथिं जि होसोदों बुरिया जि खारै बङाइगाव मोनलायफैदों आंबो आयौ गारि लाइटजोंसो खारदों आं नंगौ पाट्टाखौ मोनाखै मोनायाव बारा नुवाना ओंखायनो दिनै दा होसो होनखाया गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो बुरिया गावनि बिजामादै सानलाबायनानै मा होनफ्लांबाय थायो आंबो होननो गोसो गैयामोनलै होनफ्लाङो हिनजाव गैयि मानसि नालाय गोजोननाय थाबाय रायजोफोर फैबाय थानाय समाव फिन लोगो मोनथोंसै जोंहा राजुस्रि दा दङ आं बिथांखौ एसे गियोबो ओंखायनो एसे गोजानाव थानो नागिरदों आंखौ खाथियाव जिरायहोआबा हामसिगौ ओंखायनो कमिटिनिसिम आरो नोंथांमोननिसिम बेखौनो एखे हान्थु फरायनानै खुलुमथारनानै खुलुमनानै बयनिसिमबो आं आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिनानै राजुस्रि दाया खेबसे जेन गोबारै मोसायो बिनिफ्राय जोंना थाजिम फंबाया जे बिराद गारमा गावनानै गान खनो बेखौ खावलायनानै आं आंनि फंनैसो नोंथांमोनजों रंजानायखौ एसे लाखिथ'नोसै दे गोजोननाय थाबाय